जाय दावराय देख्रेबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बाथ्रा बुंगासिनो दङ बे दावराय देख्रेबानो हाग्रामाखौ दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ गैया होननानै बुंनो थाखाय इनस्टिगेट खालामबोदों बेखौ जोङो मोजाङै मिथिखागौ गतिके दावराय देख्रेबनि सायाव एसेबां बुंनांगौ होननानै आं साना 17 तारिख खालि जारबारि गियानपुराव जि गिलु-बालु घटना जालांबाय बिनि सायाव जोङो ज' जालायनानै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों दा 17 तारिखआव जि घटना जादों फार्स्टआवनो जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो आरो जाय घटनाजों लोब्बा दं बिसोरखौ जोङो धिक्कार होयो आरो बिनि सायाव जोङो इमिडियेटलि जुडिशियेल इनकुवारि नांगौ होननानै जों दाबि खालामो आरो दोषि मानसिफोरखौ एक्जेम्पलारि पानिशमेन्ट होनांगौ होननानै जों बुङो दा 17 तारिखनि जानाय घटना बेयाव हेमन्त नार्जारि होननाय सासे बर' सेंग्राया गावनि न'नि PMY न' बानायनायनि थाखाय हाग्रानिफ्राय नानसाल दंफां सायख्लं लायदों दा बिसोर लोगोआव 16 जन ग्रुप दंमोन दा दंफां लायनाय समाव जायगानि रेन्ज अफिसार आरो बे रेन्जआव थाग्रा जोंनि स्टाफफोर बेसोरजों रायलायनानै बिसोरनो फैसा होनानै लायनाय जादोंमोन दा जोंनि गार्जेन दा जायनाखि जोङो रिपर्ट होदों आरो लकेल मानसिया जेखौ रिपर्ट होदों बे हिसाबै दा फैफिननाय समाव मोनानि 2:30-3:00 बाजियाव हठाथनो सानै सेंग्रा बे फरेस्टआवनो मावग्रा दा बिसोर फरेस्टारबो नङा बिसोरो फरेस्ट गार्डबो नङा बिसोरो खिन्थु फरेस्टनि हेल्पार होननानै बेखौ BTCनि EM रन्जित बसुमतारी अरफे बि फेरेंगा बे बुंदों जे बिसोरो NGOनि मानसि नङा बिसोर हेल्पार होनना बुंदों दा लकेल मानसिफोरनि बुंनाय बादिबा बिसोर NGOनि मानसि दा बे सानै सेंग्राखौ हेमन्त नार्जारिया सिनायदों दा बिसोरो सिदा फैनानै हेमन्त नार्जारिखौ खर'आवनो राइफलजों थुनानै गावदों जाय दावराय देख्रेबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बाथ्रा बुंगासिनो दङ बे दावराय देख्रेबानो हाग्रामाखौ दिनै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ गैया होननानै बुंनो थाखाय इनस्टिगेट खालामबोदों बेखौ जोङो मोजाङै मिथिखागौ गतिके दावराय देख्रेबनि सायाव एसेबां बुंनांगौ होननानै आं साना दावराय देख्रेबा BPFनि सासे एडभकेट जानानै एडभकेसि जानानै थांनाय 17 बोसोराव हाग्राखौ माबायदि रैखाथि होदों बेनि माबाखौ आंनो होग्रोथों रिजाल्टखौ बिनि फिडबेकखौ आंनो होग्रोथों मानोना 17 बोसोराव दावराय देख्रेबमोननि पार्टी BPFआनो हाग्रामानि दैदेननायाव हाग्राखौ धंस खालामदों दावराय देख्रेबनि दैदेननायावनो हाग्रामानि बिहावा 150 बिगा हाग्राखौ रिजार्भ फरेस्टखौ दाननानै टि गार्डेन बानायदों दावराय देख्रेबनि दैदेननायावनो मा होनो जोंनि दिनैनि MCLA मानव गिदिर MCLA बिथां मा बसुमतारी देरहासार बसुमतारीया रिजार्भ फरेस्टखौ दाननानै टि गार्डेन खालामदों हाग्रामानि दैदेननायावनो दावराय देख्रेबनि दैदेननायावनो 20,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन फरेस्टखौ धंस खालामनानै बिथांमोना टि गार्डेन खालामदों बेवहाय रायजो राजाफ्रा मोजां बुंनो हाखायो मानोना बिथांमोननि दिनावदे हाग्राया जोबदोंमोन बिथांमोननि फोजोबनो नागिरनाय हाग्राखौ जों दे संरैखा होगासिनो दङ बिथाङा बुंनायनि सिगां रायजो राजानियाव थांनानै खबर लाहैग्रोबानो जाबाय बिराद मोजां कुइसन दावराय देख्रेबखौ धन्यबाद होयो आं रायजो राजानि सिगाङाव दिनै आं मोनसे बाथ्राखौ फकास खालामनो खाबु मोनबाय आंनियाव गोसोआव साननाय फैयाखैमोन बेखौ जे रायजो राजानो क्लियार खालामना होनांगौ होननानै जोंनि मानव गेदेर प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि BTC ओनसोलाव थानाय जेसेबां पस्ट दङ 1100टा पस्ट खालि दङ बे 1100टा पस्टखौ बावैसोनो इन्टारभिउ होनानै जोङो साख्रि होनो थाखाय थियारि जागासिनो दङ बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्राया जादों सरकाराव जेननायनि उनाव BPF हान्जाया मा खालामदों जोंनि सरकारनि एगेन्स्टै सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि एगेन्स्टै मानोना सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ हाग्रामाया बै समाव इलिगेलि 12 जन मेम्बार खालामनानै सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ दादोंमोन किन्तु सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआवहाय 2003 मायथाइनि बानायनाय एसे मिटिङाव पास खालामनाय माबा बायदियै मा होनो
7 जननि बारा बानायनो मोना जायनि जाहोनाव बिथांमोना हाइकर्टआव होदोंब्लाबो 24 आगस्ट 2020 मायथाइयाव हाइकर्टआव PIL होदोंबाबो बिथांमोना साक्सेसफुल जानो हायाखै नाथाय जों एसे खस्थ' मोनदों जायनि जाहोनाव थांनाय 21 जुन खालिसो गभर्नमेन्ट अफ आसाम अनारेबल हाइकर्टआ मोनसे भार्डिक्ट होदों दे फर द ग्रेटार इन्टारेस्ट अफ द पिपल पाब्लिकनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय रायजो राजानि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय ल'नि सायाव डिपेन्ड खालामनानै नोंथांमोना CSB बर्डखौ दानानै इन्टारभिउ फाथिनानै साख्रिखौ 1100टा साख्रिखौ पस्टखालिखौ फिलआप खालामनो हायो होननानै मोनसे भार्डिक्ट होदों। फैफिननाय समाव मोनानि 2:30 बाजियाव हठाथनो सानै सेंग्रा बे फरेस्टआव मावग्रा दा बिसोर फरेस्टारबो नङा बिसोरो फरेस्ट गार्डबो नङा बिसोरो खिन्थु फरेस्टनि हेल्पार होननानै बेखौ BTCनि EM रन्जित बसुमतारी अरफे बि फेरेंगा बे बुंदों जे बिसोरो NGOनि मानसि नङा बिसोर हेल्पार होनना बुंदों दा लकेल मानसिफोरनि बुंनाय बादिबा बिसोर NGOनि मानसि दा बे सानै सेंग्राखौ हेमन्त नार्जारिया सिनायदों दा बिसोरो सिदा फैनानै हेमन्त नार्जारिखौ खर'आवनो राइफलजों थुनानै गावदों आरो बेयावनो स्पटेड जादों बिनि खर'नि मेलेमा फोरथिया फोरथि जुफुसारजोबदों दा बिनि उनाव बे मानसिफोरखौ रेन्ज अफिसारनि बलेर' गारियाव थिखांना लांनो नागिरदोंमोन खिन्थु जायगानि रायजो राजाफ्रा ज' ओंखारलायनानै बेखौ बोख्लायनानै लाखिनो हादों दा बेबायदिनो घटना दा बाथ्रा जादों मा दिनै बे रेन्ज अफिसनि बे सानै सेंग्रा जायफ्रा खुनु फरेस्ट गार्डबो नङा फरेस्टनि अफिसियेल सार्भिसमेनबो नङा बिसोरो दा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामनाय बे सेंग्रा सानैया बोरै फरेस्टनि राइफल गंनैखौ लानानै गावफैनो हाखो बे जोंनि थाखाय गिदिर कुइसन बे आरो बेखौ जों प्रश्न खालामो बेखौ सोर हरा सोरनि अथरिटियाव सोर थोना दा बे हिसाबै जों बेखौ नायबाय जे बिसोर जुदि सिलाय लाबोनानै जुदि गावफैनो हादोंब्ला बिनि मेइन रेसपन्सिबोला जायनाखि फरेस्ट बिगोमा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM दा बियो रेसपन्सिबोल मानोना बिनि कमेन्ट नङाब्ला बिनि जेबो बोसोन नङाब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टआ BTCआव जेबो खालामनो हाया बेजों लोगोसे जायनाखि बिनि इनचार्ज रेन्जार बे रेसपन्सिबोल बे दायनिगिरि बिसोरो राइफलखौ हरनो नाङामोन बे सेंग्रा सानैनो आरो बेखौ राइफल होनानै गावहोनो नाङामोन दा बेयाव जों नुयो जे राइफल हरनायनि थाखायथ' दायनिगिरिखा राइफल हरनो नाङामोन आरो लोगोसे गावबाय बिसोरो गावनायनि हुकुमखौ सोर होखो दा दिनै बे घटना जे जादों बेयाव निस्सय जोंहा माने फरेस्टनिफ्राय हयथ' हुकुम दंखायो जों बेखौ साननो हायो नङाब्ला नों सासे फरेस्ट अफिसाराबो गावनि अफिसनि राइफलखौ नोङो सोरबा माने फरेस्ट प्रटेक्सन नामाव लानाय सेंग्राफोरनो हरनो हाया दा जों खोनानायाव बे जायगानि मानसिफोरनि रिपर्ट बादिब्ला बे सानै सेंग्राया आरो बेल' नङा बेबायदि जायफ्रा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामजादों सेंग्राफोर जायफोरखौ लकेल मानसिफ्रा NGO होनना बुंदों NGOनि मानसिफोर बिसोरो बे एरियायाव झारबारि एरिया ओमफ्राय बे गियानपुर एरिया दिग्लि बे एरियाफ्राव बिसोरो राइफल लानानै गिदिंबाय थायो बेखौ जोङो रिपर्ट मोनदों बे घटनानि उनाव फेरेंगा बसुमतारिया जोंहा बे न'खराव थांदों 20 तारिखखालि बे न'खराव थांनानै नायदों दा जों लुबैदोंमोन बिथाङा थांनानै नायदोंब्ला बिथाङा जास्ट गोरलैयै मोदै फुगारालासिनो बेनो मोनसे आश्वास मोनसे होबोनांगौमोन जे सरकारा मोनसे डिसिसन लाबाय थांनानै थानायनि जों राहा लाबाय जे बे न'खराव जों साख्रि मोनसे होगोन आरो आर्थिक साहाय्य जेसेबां नांगौ जों बेखौ होगोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनांगौमोन खिन्थु बुंनो हायाखै डाउटफुल बिथाङा बे दंफां खावनायनि साजा होनायनि बाथ्राखौ बिथाङाबो माने बुंनाय बायदि बाथ्राखौ बे बुंदों बे दुखुआनो गैया जेबो आरो बेजों लोगोसे बे न'आव थांनानै एथ' दुखुनि सम निदाननि सम बे निदाननि समाव दुखुनि समाव बियो मोजां खोथा बुंनो नागिरै बेयाव माबा गोदाव सोराव माबा लुवार थैसोबग्रा लुवार नागिरनो थांबाय बेयाव माबा ULB सो नागिरनो थांबाय बे जायगायाव थांना बुंबाय
जे 17 बोसोरलायनो दावराव देख्रेब नार्जारिमोनहा लुवारबारि थै लोंनानै फैनाय ओमफ्राय थैजोंनो थै गोजाजोंनो बिसोरो भबिष्यत माने फुरथि खालाम मोजां मोनो जोंखौ माने लुवार थैसोबा लुवारजों खुलुमना होनाय जाबाय आरो लोगोसे बे खाथियाव जादों सालगुरि गामिनि जोंसार आरो जनक बिसोर जे गावथार जाबाय दा बे गावथार जानायखौ ULB होननानैसो डिक्लेयार होबाय बेसेबां मुगैथाव एथ' जघन्य मानसिनि माबाया जानो हायोना मानसिया एथ' खोथा माने गाज्रि गाज्रि बाहायनो हायोना माबोरै बाहायनो हायो दा जों बादि मानसिखौ दिनै माने नोङो लेवारजों थुला होनो हाबाय बे आं फेरेंगाखौ बुंनो लुबैयो दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय दा बिनि लुवारा सोर फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर फेरेंगा आर इउ दा रेसपन्सिबल ननसेन्स बायदि खोथा बुङो बे मानसिया बियो आरो मानो बेल' थांनाय दाखालि माबायावनो 14 थारिख मामोन बे आगस्टआव नाबेसर बसुमतारीखौ बे मालि बिथार गामिनिखौ बेखौ गावथारहैबाय फाग्लाय दैसायाव लांनानै हमखानानै गावबाय बेखौ 12 थारिखखालि हमदों 12 थारिखखालि हमनानै बेखौ 13 थारिखआव प्रडिउस खालामदों माने CGM बिजिनियाव CGMनाव प्रडिउस खालामनानै रिमान्डआव लानानै सानब्रैनि रिमान्डआव लांनानै 14 थारिखखालि बेखौ आरोबाव थाखायाव लांनानै गावथारबाय नायनोसै बेसेबां अननाय बे पाब्लिक खामानि बियो मा मावनाय जादोंमोनलाय दा दिनै नुना नुवाखै बे बिसि सासे दंमोन फिसाजो दङ डिग्रियाव फरायनाय फिसाफोर दङ एखेबारे खस्थ' मस्थ' जाग्रा दा बिसोरखौ माने अना खाना गावथारहैबाय दा बिसोरनि माने न'खरनि दुखुनांथाव गाबनाय दुखुनांथाव हब्रानाय दुखुनांथाव परिबेस बेफोरखौ नुब्ला जोंनि बिमाफ्रा गावो बयबो दुखु मोनो दा दिनै बे फेरेंगाया दिनै बेखौ नुना नुवाखै बिनि थैखौ सोर सोबखो फेरेंगा बेखौ बुंना हो बिनि लुवारा सोर दावराव देख्रेब नार्जारि ना फेरेंगा बेखौ फेरेंगा दिनै बुंना हो बेखौ बिनि थैखौ सोर सोबा बिनि थैखौ सोर सोबखो बे फेरेंगा सोबाखौ सोर सोबगोन बेखौलाय मानो बिदि खालामखो आरो 2022आव आरोबाव बे अखिगुरि गामियाव जों रायमाना बे रेन्जआव अनन्त बसुमतारीखौ ओरैबायदि बुख्रुब बुख्रुब खालामबाय आखाइ बुफायबाय आथिं बुफायबाय बे थैल' बाखि खुनुरुखुम बे RMB सिभिल अफिसाव थानानै बे ट्रिटमेन्ट खालामजादों थैल' बाखि दा दिनै बिदि मानो खालामखो बे दिनै बे हाग्रा माने रैखा खालामनायनि नामाव NGO बाहायनानै दिनै फरेस्ट प्रटेक्सन नामाव सेंग्रा बाहायनानै दिनै बे उग्रपन्थी खामानि मावनाय जायाखैलाय बे गुन्दागिरि खामानि मावनाय जानाया जायाखैलाय बे थैसोबग्रानि खामानि मावनाय जादोंना जायाखैलाय दिनै मा बुंदों बिसोरलाय मालायखौ थैसोबग्रा मा सोबग्रा होनना बुंनो थानाय लासिं सिं बिनि खुगा ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि जघन्य बेबहार दुनिया मुगैजोब्बाय बेखौ सासे माने लेक्सारार फरायलायनाय लेक्सारार जालायनाय मानसिया आरो EM दायथ' गोनां मानसि बे दायथ' दं समाजखौ बेंनायनि समाजखौ फोसाबनायनि बे दायथ' दं दिनै बे मानसिया एखे अगियान खोथा बुङो अगियान बेबहार खालामो मानसिखौ बुख्रुब सुख्रुब खालामो ओमफ्राय मालायखौ बुङो बे मा एखे गुन्दाराज खालामदों ओरैनो बदनाम खालामो गुन्दाराजआ सोर खालामखो नोंसिनि सान्थि परिबेस लाबोनाय सान्थिनि बिटिसिया बेनो जाबाय नामा दा मा खालामखो दिनैथ' नुबाय जोङो एखे धारासार एखे बुख्रुब खालामनाय सोरबा मोसौ लागिखौबो बुख्रुबो सोरबा बन थंसे माने खननायखौबो बुख्रुबो जों अनेक कमप्लेन जों खोनाबायदि बे माने रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव जों बेखौ